Ra खामथाव जोब्बाय सारायाबो गोसोम आइदै बेदर एवनाय मास्टार शेफ नोङो फरायनाय मास्टार शेफ बानायगोन ना माबा इखो होदो नों होनो ना आं होनो दा आङो सामब्रामा सामब्रामखौ दे हो फटाफट हो पुरा होनखौ होजोबखा जना लाया माइ मोजां एरना होदो नङाबा आं एरनोसै खिन्थु मान रोंनाय जाबाय नों हो खामथाबजोब्बाय रंलायनि रं